आबा आङो ओंखारलांसै बे नोमा दैनाव ओमफ्राय दखानाव दसे थाथ'बानो जाबाय। औ दे आयै थांबानो जाबायना माथो। लेंहरगासिनो दहाय फुंनिफ्रायनो नोमादैया थांनि आङो र' थांना फैनो। थांदोब्रा आयै आं थाथ'गोन ना दखानाव। औ आबा बिनिफ्राय आरो बै गथ'आथ' बैयाव हारसिंसो दं न'आव माबा माबि ओरै लेथेर फेथेर खालामजानोसो गियो आङो। न'आवबो दा आं फैबा थांदो आबा न'आव। गथ'खौबो ओरै गारबोजाया ओरै लाबोफाजाया जि दिगदार मोनबाय आं आबा। जेबो नङा दे आयै नों मानो एथ' गाज्रि मोनो गथ' मानसिखौ आरोलाय मानो बायदिसिना सानबाय थायो दे जेबो साननाङालै। गाज्रि मोनाबा मोजां मोननोसै सिनाया मायानो आं बिदि बारा सुखुवा। आरे अब्लाबो बे साननैसोआथ' जोंजों थाफैबायना माथो गथ'आ मोजाङैनो थायोलाय मोनथियाखै आरो नोङो। आं बेफोरखौ मिन्थिया थाबैनो दोनहैनांगौ नों आबा आं बुंबायानो थाबाय। दे थाथ' आबा खामानि मावनो लेंहरबाय थानाय आरो थाङाबाबो देनां नोंनि हाबायाव मावफैनाय नङाहाय जारला जागोन। फैगोन दे लोखिनि हाबाखौ सोरबा जाया जायो आयै। दा बेखायनोथ' बिहामजो थाब्ला खथ्थ' स्रा स्रा जाबायमोन दा ओरै थांबाबो बिहामजो न'आव थागौमोन। दे उनाव आरो जाया जेन'बा बेबायदिसो बुंखाबायलै आइया बिहामजो फैब्ला नों अबाव थांनो गोसो ओरै थांनो ना ओरै थांबानो जाबाय दा। बिहामजो थाब्लाथ' ओंखारनोसो बावबावगोन खोमा आं आबा लोगो बायदि मोनगोन नालाय आंहाबो। नंगौना। दे होमबालाय थाथ' आरो आबा माबा बांसिनानो फैबाथाय बाखिल' लांनो नागिरो सोरबा बिदिजों बोरै जानो देनाय बाखिखौ हरथ'नांला बाराद्रायबो दखानानो थैलांगोनसो माथो बांद्राय बिदि बाखि जाबाय थाबा। माथो खालामबावनो लांग्राया लांखायो बिदिनो ओमफ्राय सोरबा एसे बांद्राय लांद्रायो आरो थेवबो जागोन दे माबा मोनसे आयै सिन्था खालामनाङा नोङो आं बुंगोन ना बांद्राय लांबाय थाग्रानो बांद्राय हराबानो जाबायना। खायसेनाव माब्लाबा समाव फैसाबो थाया आरो खायसे फैसा थानानैबो होनो बामारोलै माथो बुंबावनो आरो। बिमायासो ओमफ्राय बिहामजो जि लाबोनो लुगैयो बैसागु खाथिखाय बांसिन बुंबाय थाबावसिगोन बियो। आंनि फसायनाया थाबासोमोन दा आयै। दिनै थांनांगौथ' गैथ'खाया दखानावनो दसे थानांसिगोन दे आरो नानियासो हारसिं गिगोन नामाथाय गथ'आ सानावथ' जेबो सिन्था खालामनाङामोन खालामनायालाय मैयाबो थादोंना। ओइ आसोल आदसा जि रायलायनो थाबैनो रायलाय 5 मिनिटल' सम होगोन। मा 5 मिनिट? आरे इसेबां खम समाव आं मा रायलायखांगोन दे मोनसेथ' नोंसोर आंखौ थिखोना लाबोबाय बेयाव खमैबाबो आंनो 10 मिनिट नांगोन रायलायनो थाखाय। नायसाय आं बेयाव क्रिमिनेल नङा मिथिबाय। बेखायनो नोंसोर आंजों एसे मोजां रायलायहाय आंनि फिसाया एसे फागोला जानाय बायदि जाबाय बिमाखौ गावनि माने बेफोरबायदि हालोदाव नुनायखायसो। औ सारमोन आंहा आब'आ बेफोरबायदि नङा दे। ओइ मेडाम बेहाय नों सोरखौ एटिट्युड देखायबावदो? नङा मेडाम माने हनै सारा बुंदों जे 5 मिनिटाव आं आंनि फेमिलिजों मा रायलायगोन। 5 मिनिटखौनो मोनदों रंजा आरोबा मोनथिगौना नोङो बेहाय फैदों जेला बबावलाय आरो नों सल'बाथा खिन्थानो रायलायबाय थानो नोंनि लोगोजों रायलायनाय बायदि मोनदों नामा नों बेयाव? मेडाम जागोन दे जागोन आं आब'जों 5 मिनिटल' रायलायगोन। बांद्राय गोबाव नङा आरो बेहाय नोंखौ कुइसन एन्सारनि थाखायसो लाबोदों जेला जोङो सोंथिथ' खालामगोन। नोंनि फिसाय नोंनि फेमिलियानो नोंखौ सन्देहआवनो जोंनो गथायना हरखाबाय इल्जामाथ' नोंनावनो फैखादों जेराव नोंनि बिखुनजोनि मार्डार खालामनायनि। नङा मेडाम आं आरो मार्डार खालामाखै। बेखौथ' समासो खिन्थासिगोन। हे भगबान दाना मा जाबावगोन दे आरो मा जाखोलै आब' नों मारै बेफोरबायदि दायाव बिदि हमजालायनाय जाखो दे? बेफोरा आंनि बै बिबोनां बै थुङालिया बेनि थाखायनो जाजोबदों आंनि फिसायखौबो मादि बिसोरो फोरोंखो बेनि ब्रेनाव बेनि माथाखौ ब्रेन वाश खालामनानै होजोब्बाय हायनानि मिथिगौ। ओमफ्राय नानि जोंहा आदाया रायलायदोंना रायलायाखै दे? रायलायहैदों आब' सार गिदिरजों ओमफ्रायो बिदिथ' जानाङामोन गुमैयाबोथ' नोंखौ मानो बिदि इल्जाम होखो जेन'बा नोंनि बिखुनजोखौथ' नों मारै नोंथ' बिदि खालाम हायाना आब'। एसे एनै गाज्रि मोनो र' नोङो थेवब्लाबोथ' नों बिदि बुथारलायनो मार्डार खालामलायनो हाया नङाना? हाया हायनानि हेलेना नोंबो मा आंखौ बिसोरबायदि सानदों नामा हो? आङो दाउखौनो खुनुरुखुमसो बुथारनानै जानो हायो जानो लुगैबा बेलाय आरो मानसिनि बाथ्रासो। इल्जाम लगाय आंखौ जेलाव सोनो नागिरदों बिसोरो फ्रड गोजा मानसिफोरा गावसोरनो फ्रड मिथिगौ ना बिमाखौ गावसोरनो दोनखुमादोंमोन बियो ओमफ्राय दाया आंखौ जानायनि थाखाय बेफोरबायदि स्ट'रि बनायबाय। बेनोथ' आरोलै गुबुना जागथाग गुमैयाथ' नोंखौ बिसास खाथिनांगौमोन ने आब' ओमफ्राय बिमानि दायथारावनो मारै नोंखौ न'आव थादों होननानै नोंखौ दाय लागायबा जागोन नालै ने? नोंबोथ' जेन'बा गथ'जोंसो एसे माब्लाबा समाव एना एनि जायो बिखुनजोजोंबो माब्लाबा समाव हमना लाबायदि जायो अब्लाबो नोंनि गोसोआ एथ'बां गाज्रिथ' जानो हायाना आब'। हाबाब नानि एसे बुंबावनो आं पुलिसनोबो बुङै मिंगुलि जोब्बाय आङो। आं मिथियाहाय आदाखौ गोख्रै बुंनानै जे आंखौ बिनिफ्राय लांथों होननानै बिसोर मा सन्देह मोनबानो आंखौ हमगोन सुबुत गैखाया। आंनि खिलाफ बिसोर हाजार नाजा सुबुत गैयाबा बोरै हमना लाखिबाय थानो हानो दे आंखौ?
आयु माब्लाबा गिनायसो मोनोहां आब'आ जे बिदि टाइमाव थादोंबा मा जागोन गावनि संसारा मा जालांगोन ओमफ्राय गुमैमोनहाबो आब'खौ मानो बिब्दि बुंखो आं खुगा सिथाराहाय आं खुगा सिया हाजार बिसोर आंखौ हाजार बिसोर सुं गिदिं गिदा संबाबो आं खस्थ' लाजोबखाबाय बुंनांगौखौ नायगोन दे आङो आंनि फिसायाबो मार गाज्रि जाबाय दे आरो आजिखालि गावनि बिसिखौ बिसि होनना सानालै बियो आरो दा बिमा थैनायाबो आंनिसो दाय जालायबाय मारसे गाज्रि बिसोरो मासे गाज्रि आं पुलिस थुलिसथ' गियाहाय गिनायावलाय एकदम कनफिडेन्ट थागोन आङो जाहाथे बिसोर आंखौ हमनानैबो हगारफिननाय बायदि मोजाङै मोजांनो ओरैनोथ' आदाया रायलायबाय दोङो फिसाया आंखौ इल्जाम लगायबाबलाय मा जादों सोबोदथ' मोनाखैना दानि नों बिदिनो कनफिडेन्ट थाबाय थाबानो जाबाय दे अब्लानो लासैनो आंखौ बिसोरो हगारफिनगोन गावसोरनो मिंग्लिनानै दे आब' नों बारा दुखु दाजासै गासैबो थिग जागोन जोंबो रायलायबाय दंखायोना नों जोंखौ बेफोरबायदि मानो बिदि गालांनानै थांखो दे हायासै मैया दाख्लैसो दंमोन आरो बेफोरो बे बाजैनि थाखायनो जादों जानांगौ जामायसो खोमा अब्ला बे मिजिंनि हिनजावासो बुथारदों नामा बे जुदि बुथारदोंबाना आयै बेखौ डाइरेक्ट फासियावसो नायनो लुगैबाय आङो नङाबा आंनो बुथारनानै बेखौ जेलाव थांसिगौ नाथाय आंहा गथ'फोर दङ बेखौ साननानैबो थानांगौ जायो आङो दुनियानि पापि हिनजाव बियो पापि हिनजाव बियो आयै गोरोन्थि खालामबाय आं रायखसनि हिनजावखौ लाबोफ्लांनानै खनसे नङा खननै नङा बेसेदि गोरोन्थि खालामगोन बियो आरो बिनि आखाइ दंथारो आयै बिनि रायलायनाय स्टाइल बिनि बायदिसिना बुंनाय थगायजोबनाय गासिबो औलै आयै मोनथिगौना बाजैया जे एड्रेस खोन्थादों नाम बुंदों सोरनिबा जेराव थांदों बुंदों नंखायजोबमोन आयुङा दिनै मानो अब्ला बेफोरबायदि हालोदाव आयुंखौ बुथारना गारैनानै आयुंनि लाजखौ फोसाबनो नाजादोंमोन साबोद मिथाइनो नाजादोंमोन आयुंनि हालोदा जाबायदियाव नायनानै फैबाय जोङो हाबाब जामायजोखौ मारै एथ' गाज्रि अबस्थायाव बिदि बुथारनो हाखो मा गोसोजों आयै गथ'फ्राथ' न'आव गैथ'खाया दा जावैसो आङो न' खाथियाव नोङो बुंनायखाय दोनैथ'नो खोन्थानायखाय थांनो खोन्थाथ'दों जाबायदि अबस्थायाव आं आइखौ नुबोबाय आं गोसोआनो बोरैबा बायग्लिनाय मोनजोबबाय आयै आं ओरैसो जानोमोन आयै नोंखौ मोजां केयार लाखिनो हायासै आदा नों सिन्था दा खालाम आसलि दायनिगिरिया हमजाखागोन जेन'बा बाजै नङाब्लाबो ना बै आसलि दायनिगिरियाबो हमजानो गोबाव नङा पुलिसफोरा एसे उनाव आइनि डेड बडिखौ जुदि नंमारगौबा रिपर्टआ माने आइनिनो जायोबा हरसिगोन जोंनो आयै लोक्षि सारा मारहाय हिनजावानो नामा रानि आरो खामानिया मावो एकदम माबायदि सुनि बायदि आरो जुदि बे रानियानो खालाममारदोंबाना जावैसो हगारथारनाङा एबाराव निमाहाबो दाहो आरो बेखौ न'आवबो दासोफिनथार बेबायदि हिनजावखौ लाबा बरबादानो जाखाबाय अलरेडि बेनिफ्राय खुनु लाब गैया जावैसो आरो बेखौ अनफिननानै निमाहा बिबाबो निमाहा दाहो जुदि बेनो मारबा औ आयै सन्देहआथ' जोङो बेखौनो दं बेखायनो पुलिसनो गथायना हरदों दे बे थगायदोंमोन ना बेखायनो औ आयै आङो खर' साजोब्बाय आयै अना खाना जावैसो थां दसे रेस्ट लाहैथां आरो बेफोरबायदि जाथायाबो जाया नङा जाबाय आं न'आव ओजों फन हरजोबनोसै जागोन दे आयै आदा आङो नोंनो लाल साहा फुदुंहैनि एसे खरानो नांथ'ला नानि लोंनोनो गोसो गैया आंखौ जावैसो खर'आ एसे स्रां मोनगोन मानो लोङा जानो एसे लों नाङालै आयै नानि बाबु मोना दा फैबा नायथ'दो आयै बिसोरखौ आदा गावखौनो गाव सामलायनो नाजानांगोन बिब्दि दुखु जानानै थाबाय थाबा जानाय नङा जोंहा आजानानिमोनबो दङ नालाय मा बिदिब्ला जामायजोआ बे संसारावनो गैला आयै जामायजो सोर एसेबां अन्थाइ बिखाया नोंखौ बिब्दि खालामखो आरो बिहामजोआ मानि एसे सुथुरमोन नोंजों बुजिनोनो मोनला दे आयै नाथाय साजाखौ हले गोगोम होगोन बेखौ ओमफ्राय कनफार्म मारना बिहामजो कनफार्मथ' जाथ'वाखै आयै र' मानो होनबा सबुतबो मोनाखै नालाय बास बे थगायनायनि थाखाय कुइसन एन्सारिं खालामनो थाखाय लांदों इखौ ओरैनो दा हगारथार बिहामजो ओरैनो दा हगारथार बे हिनजावखौ ओइ माथो आसोल औलै जेबो खामानि गैथ'बालाय थुदो दसे हाथायाव थांना फैसैब्रा खामानियाथ' आं थांनो सोलाबथ'नाय नंलालै आसोलनि दखानाव थानांगौलाय आइया बै मादैमोनाव थांदों ओमफ्राय माबा मोनसे जाहोदोरा दखानावलाय मा जानो नोंलाय गथ'फोर जाग्रासो दङ नै बांसिन लालाबायनोसै बिदिनो चिप्स माबा कुरकुरिफोरखौनो आंबो फाग्लालै नों मानसिया औब्रा बाजै गावदां मोनाव लानानै थांसै कुरकुरे सानासुर दङबा फाग्ला जागोनलै नोंबो
खालि लोंनाय ने लोंनायखौ एसेबांबो लोंथ'नाङाब्रा आसोल बैसागुआबो सफैथ'वाखै सफैहांहां दासो ओइ मालाय सफैनांगौ सफैबाय थागोनब्रा आंहा बेफोरजों बारा माबा लेनदेन गैयालै एसबा ओमफ्राय बैसागुआव माथो सानखो सैमा अरलाय होनो सानगोन ना साना गैथ'वालै आसोल बिदि जाथ'वा आंहा दाबो खामायनायानो जेबो जाथाराखै बहा आरो बेबायदि लादोब्रा आसोल नांथ'वालै भाइ नोंनिखौनो जाग्रोनोसैब्रा दे बैसागुआव लाबोदो ना बाजैखौ ओमफ्राय माथो एसे उल्था फाल्थासो खोनाहांदोंब्रा आङो नंगौना नङा जाखो सोरजों खोनालायखोब्रा नोंलाय बे माथो सिगांनि नों फसायनाया बेखौ लोगो हमहैबाय थायोनो माथो आसोल नुयोनो नोंखौ थोद जाम्बा बेफोरबायदि जेबो नङालै माब्लाबा थाङो आरो बिसिनिथिं थांबा हाबहैनाय जायो आयंआबो हारसिं जालायलांबाय लाबोना होफैदोब्रा बाजैखौनो एसेबां बुंबाय थायो बेसेरा नोंहा आरो लाबोनो गोसोआनो जाला नामा बेखौथ' जेनेबा जाखाला बाट दुस्राखौ लाबोदोब्रा आसोल नोंसिनाबो जेना आरो बैसागु फैलायबाय बयनिबो खुगायाव आंखौ सोंनायफ्रा बेल' जासिगोनलाय नाय भाइ लोखिनि हाबाखौ मोनजागोन नाथाय सम दंब्रा र' समखौ नेनानै थाना राइट टाइमा जेला फैगोन ना अब्लाना मोनजागोन नोंसोर दे होमबालाय औब्रा दे ओमफ्राय मा जामारो सानासुरखौ जायो ना खुरखुरि गथ'फोर जाग्रासोलै हलेबा जोंहाबो न'आव नानि सासे दङमोन न'आव आइ फैयाबाथ' थांथ'नो हानाय नङा मोजां जाबायलै आसोल नोंना बिमानो बेबायदि दखान खुलिना होनाया ओरैनो थास्लायस्लाय आयंआबो खामानिया मोजाङैनो सोलिगोन ना माब्लाबा फैसा थाखानिबो एसे प्रब्लेम जायो औब्रा बेफोरखौनोथ' साननानै आङो माब्लानि समाव आंबो हाजोबा ना थाखा फैसा एसे थानाय समावनो खालामना होखाबाय आरो एसे बन्द'बस्थायैनो न'खौबो लुनांगौमोन जाथ'नायसो नंला एब्रा देनां बाजै सफैनायजों न' लुनो हानायजों ग्रोब मिलायहैसिगोन ना नायनोसै समासो मा खेथियो आंनाथ' मा जाबावगोन माब्लाबा सिन्थासो जायो जि बनानो बेखारसो जालांबायलै जाम्बा बयनावबो मोनसे नङा मोनसे रोंगौथि थाखाथारोब्रा सिनायनायल' गोनांथि दङ मिथिबाय बेखायनो गावखौ बेखार साननानै लानाङा साननानै लानानैलाय मा जानो बेबो आसोल बेबो नंगौ बेखौ मोजां गोरा गोरा कुइसन खालामहो अब्लाना बियो गावनो गाव खुगा खेवगोन बेनो खालामादोंना खालामाराखै एसे मोजां फिसाय मोनदोंमोन बियो बिखुनजोआबो अना नङा अनो गथ' दङ मानो साननो रोंदिया बेलाय बिखुनजोखौ मानो बेफोरबायदि खालामनो गोनांथि दाय मावनो होनना मावबाय उन सिगां मानो सानदिया हा गाव माबा मोनसे जायोबा बिनि गथ'फ्रानो मा जागौमोन मा जागोन दानथ' मा जाखो दायखौ खायसे बिब्दिनो खालामना लायो उन सिगां नायला दा आरो उनाव जेला जागोन ना घटनाया अब्लानासो फस्थाय गाबनांबाबो गनाय नङा बेनोथ' आरोलै आयै लाजिनांथाव मुगैथाव खामानि बियो आरो जुदि बाजैयानो मावमारदोंबाथ' मा मोखाङै बियो बेफोरबायदि खालामनो हाखो लाजि रोङि लज्जा गैया बेनोथ' आरोहाय बिहामजो ओमफ्राय माबोरै दं बिहामजो नोङो दङलै आयै इसोरनि अननायाव गासैबो बिदिनो जाबजोबै आंनाबो मोजां सोलिखायाखै जेबो जों नोंखौ बिराद गोसोखांबाय थायो दाबो ओमफ्राय आया नोंखुनजोआ दा मेगन नुफिनबाय दाख्लै खनसे बावैसो अपारेसन जानायाव मोजां हामफिनबाय आरे बा आयै मोजाङानो जाबाय बिदिबाथ' आया नुफिनबायबा मेगनखौ औ बिहामजो अब्लाबो जोंनि न'खराव नोंनि खमि जेब्लायबो थाबाय थायो खाफालावनो गैया होननानै साननानै लाबाय आं आयै माथो खालामबावनो बिहामजो मोजाङै मोजांल' थादो जिउआव आरो जानानै थांनाय जाथायफोरखौ बावनानै गोदान आगान सुरलांदो माथो बुंनो हाबावनो आंबो अखाफोर आब'आ जि हाखु दाखु लिंहरबाय आंखौ फनावबो मोजां खिन्थायासै मा जामारदों बाजैया खिन्थायाखै होनबा नोंसोरबो ना आंलाय आलासि जानोसो लिंहरदों नंदों मोजांनो गावसोरखौ ओमफ्राय नैबेयाव नोंबो मोजां खोन्थाया माबा गिनायसो जालाबायबाय थाबाय मा जाखो आब'आबो डाइरेक्ट फन दानबाय खिन्थायासै फैल' होनबाय थाबाय माबालै मेहेर जोंनाव सिखाव हाबदों मा बुंदों सिखाव हाबदों औलै सिखाव हाबफैदोंमोन जोंनाव एकदम थरखाथरखि माबा नांलाय खमलाय जाबाय नानिजोंबो माबा इदिनो ओमफ्राय दा हमनानै दङ आरो गामिनि मानसिफोराहाय हगारथ'वाखै नै सोर सिखाव जालायखो बेलाय सोर आलु जानो मेहेर मिथिया ए ओमफ्राय जेबो जायासै दा बिदिनो दावराव दावसि खालामबाय जेबो लांनोबो हायासै गावनो इदिनो हमजाबाय आरो बोरैबि अखाफोर बे बै दाख्लै नोंखौ लांफ्रामनायनि मानसिथ' नङामोन फाथायनाय बिसोरनि मिथिया जायखिया पुलिसनो खबर हरदों र' ओमफ्राय नायना मेहेर जोंनावथ' जेबोआनो गैखाया मानसिना मानसि गोजाल' थेवबो सिखावा माबायदि फैयो नायनाय आथिं आखाइ दं मावनानै जानो रोंला बे खायसेया सिखाव खावनानै जानो नागिरो माबायदि थायोलै बुहुमाव मानसिफोराबो खायसे औ बेनोथ' आरो जेबो माने सर्टकाटखौ नागिरोना खायसे मा मुलाम्फा अखाफोर मा मुलाम्फा सानबेसे बिदि सिखाव खावनानै जानो देनाय आरो नोंस्रानाव मा खि मोनजानाय मा सानना फैखो बेलाय मिथिला दे ओमफ्राय पुलिसनो खबर हरखाबाय दा औ
हरबायमोन गामिनि गावबुरायाहाय। दे मोजाङानो जाबाय हमजाबायबा। ओमफ्राय बै सिखाव फैनाय दिनखालिलाय मानो फन हरदिया सिरिसो हरखुमाबानो जायोमोन आंनो। ओरैबायदि जाबायना मिहे, जोंबो हिनजाव गोजा नालाय मा खालामनो मा मागोन जाबाय। नोंखौबो फन हरनो एसे उसुबिदा मोनलायलांबाय मोनागुनानो। मानियो दे, नोंसोर एसेबाबो उसुबिदा मोनखागोन, थेवबो प्रब्लेमनि समाव हरनायखौलाय मानो गाज्रि मोनो देनाय। आरो आं बिदि मानसिद्राय नङाना जे प्रब्लेमखौ बुजिलायि। नोंसोर खोन्थाबानोथ' आं डाइरेक्ट फैखागौमोनथ' हरबाबो। औ नाथायबा गोजानबो ना नोंस्राबो, आरो माला नों फैस्लाबनो सिखावासो बिदिनो थांगलायगौमोन ना। ओमफ्राय जमा जमा गाबख्रावनांगौमोन सिखाव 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 होननानै नोंसोरो, होमबानो मानसिखौ लेंहरजोबबानो जायोमोन ना। गाबख्रावनो माने मा खालामगोन, बिसोरबा बिदि नंबायना। लोगोसेथ' आरो खाथियावबो जोंना बारा न' गैयाना। बेबायदि जायो नालै। होद गिनाङाब्रा, जमा जमा लोगो नांना ना थामाम गावसोरखौनो दुमनांगौ। सिखावाबो साबेसेमोन? सासेल' दा। औ सासेल'मोन खोमायानो, हमजानायाथ' सासेल'मोन फैनायाबो। माबादि जायो नोंसिनि न'खराव, माबादि जायो? फेमिलियाव बिमा बिफा थायाब्ला बेसे बोरैबा नाङो नायलाय, न'खरा मा जालाङो, बेसेबां गिनाय फैयो। हौवा मानसिबो गैया जाहैबाय नालाय उसुबिदाद्राय जायो आरो मोनानि समाव नोंस्रा एसेबाबो। औ मिहे, बेखौनो बुंनो लेंहरखादोंदां बाजैया। अब्लाबो नों फैबाय, गोजोनबाय दे आङो। दे माबा मोनसे जासिगोन, जायखिया बि केयारफुल। होमबाबो बिसास गैया नुबायना दानि जुगाव, एकदमबारे जेरावबो बिसास गैया। न'आवबो सेफ गैलाबा मा जाबावगोन दे। बेखायनोथ' आरो नोंसोरो नोंसोर बेयाव मानो फैदों? नानि थन' सिङाव आं नोंखौ दोनैनो दे। आदा बिसोर जोंखौ बुथारसिगोन नामा? मानो फैदों बिसोरो? बुथारालै नानि सना, बिसोर जोंखौलाय मानो बुथारनो? आं दङना, आं थानायाव नोंखौ सोरबा दांनो हायो। आयंआबो गैया। औ आइया दा फैगोन दे, नों सिन्था दा खालाम, आंनो दंखायोना। नों न' सिङाव थांलायनानै थां, आं दानो बिसोरखौ रायनानै फैनो आं नोंखौ सिगिदोंथ'। दा बिसोरखौ बुना हो। बुगोन, आङो बुगोन, मानो बुवा जानो बिसोरखौ। नों गिनाङा दे नानि दे, गाबनाङा ओमफ्रायो। हामा नानि, आं दंखायोना नोंनि आदा। गिबायानो बिसोरखौ। गियालै नानि गिया, गिनाङा। बे माबा जाबायनालै, गथ' मानसिखौ नोंसोर बिदि सिगिफैबाय। खोनासं नोंसोरो। लाखि, बेहाय खोनासंनांगौनि मा खोथा दङ? जोंनिनो गानदों जोमदों, आरामै थादों जादों, आरो जेब्लानो जोंनो नोंनि गोनांथि जागोन अब्लानो जों फैगोन। नाथाय आंलाय माब्लाथो बिसिनि खोथाखौ दानगारदों दे। जेब्लानो नांगौ जादों अब्लानोथ' आङो फैखायो माथो। नोंसोर बिदि फैब्ला उल्था प्रब्लेमसो जागोन ना। जोंहा नोंजों मोनसे खामानि दङ, बिनि थाखायसो फैनांगौ जादों। जागोन दे। आरामै आराम न'आव थानो लुबैदोंबा जोंनि खामानिखौथ' मावखानांगोन, बहा बारग'नो लाखि। लोगो नोंथांमोन, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। नोंथांमोना नायनानै बोरै नांदों फोरमायहरबानो जाबाय। मोजां गाज्रि दसे सम लानानै फैलायबाय लोगोफोर। नायनानै माबोरै नांदों कमेन्ट खालामहर लोगोफोर, लोगोसे लाइक खालामनो बावनाङा। नेक्स्ट भिडिअजों थाबैनो फैफिनसैलाय जोङो। दे अब्लाना मेरा थांथ'लायसैलाय लोगोफोर। दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो दोनथ'बाय। बाय बाय, गुड नाइट बयनिसिमबो। आरो दिनै जा मोजां अखा हादोंना लोगोफोर, जोबोद मोजां मोनखादों आङो। बोरैबा बोथोरानो रानस्रावस्राव जाथारबायमोन ना। जियानो जादोला, बिदिबा दे अब्ला लोगोफोर ना, बाय बाय।